আমি হে সেম সারে নিজের মৃত্যুর কথা কোয়া নাই আমার দলটোহে উল্টা কইছে नोंथांमोनाथ' मिथिखाबाय निस्सय सिगाङाव हाग्रामा महिलारि सारा सोरखौ मा बुंदों आरो जायफोर गावनि सायाव माने सिएम सार अर्थात हेमन्त बिश्व शर्माया दाख्लैबावै चिरां जिल्लायाव थांदोंमोन नङा होमबा नैबेयाव थांनायाव माने गावसिनि पार्टिखौ देरहागोन मागोन होननानै बुंनाया माने उल्थासो बुंदों जाहैदों आरोखि ना माने गावसिनि दलासो हाग्रामा महिलारिनि दलासो मोजाङै मोजां देरहालांगोन बा बेफोरबायदि बुंनाय जादों आरोखि बिनि सायाव दा नोंथांमोना लोगोसे बे भिडिअखौ जोबजासे नायब्ला बुजि मोनगोन आरो बेल' नङा एबा दाखिराम ना बाखिराम बिथांनि सायावबो माखासे खोथा बुंदों आरो हिरे सर'नियानि सायाव माखासे खोथा बुंदों आरो लोगोसे प्रमद बर' सारनि सायावबो माखासे खोथा बुंदों बिथाङा नोंथांमोना जाहाथे दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायब्ला निस्सय बुजि मोनगोन होननानै आं आसा खालामो दायो बिनि सिगां आं नोंथांमोनजों माखासे खोथा सावरायनो सानदों जोंहा बेफोरबायदि पलिटिकेल खाथियाव एबा भट खाथियाव बिथांमोना गोबां गावसिनि रोंगौथिखौ देखायो एबा गुबुनखौ नासयलायनाय बा गुबुनखौ मुगैनाय गुबुना माबायदि खामानि मावबोदों समाजनि थाखाय सोर माबायदि मावखो सोर माबायदि मावाखै बेफोरनि सायाव गोबां बाथ्रा बुङो थिग बिदिनो हाग्रामा महिलारिया मानगोनां बिटिआरनि चिफ मिनिस्टार प्रमद बर' सारनि सायाव माखासे गोबां बाथ्रा बुंदों आरो लोगोसे गुबुन गुबुन मानसिफोरनि सायाव बा मावथिफोरनि सायाव गोबां माखासे खोथा बुंदों नोंथांमोना जाहाथे गोसो होनानै खोनासङोब्ला सोर माबायदि मारबा सोरखौ जोङो फैबाय थानाय इलेक्सनाव देरहाहोनानै जयजुक्त जाहोनाया मोजां जागोन आरो जायफोरबायदि केन्डिडेटफ्रा बा जाय लिडारफ्रा जोंनि हारिनि थाखाय मोजां खामानि मावलांगोन बेखौ नोंथांमोना निस्सय सायख'नानै लानो हायो आरो फैबायानो भटनि समा बारा गोबाव सम गैलिया एबा दिन गैलिया नोंथांमोना निस्सय दानिफ्रायनो गाव गावनि गोसोआव दाथि हिसाबै जायखौ सायख'योब्ला सोरखौ जोङो सोरनो भट होयोब्ला बबे मोनसे सावगारियाव जोङो थुनानै होयोब्ला जोंखौ सोर बिथाङा अनसायगोन आरो जोङो मोनफ्रोमबो एरियानि गाव गावबागाव समस्तिनि सोरबायदि लिडारफ्रा जोंनि थाखाय हारिनि बा गासैबो गोरिब गुन्द्रा बर' फिसाफोरनि थाखाय खामानि मावगोन बेखौ निस्सय नोंथांमोना गोरबोजों गाव गावनो सेलेक्ट खालामनानै भटखौ जाहाथे बेसेन गोसा भटखौ ओरैनो दैयाव थांगारहोआ आं बेखौनो आसा खालामो दा नोंथांमोना निस्सय किसुमान बायदिया गाव गावबागाव गोसो गोरबोनिबो सिगां समनिफ्रायनो सेलेक्सनखौ खालामखाबायबो जानांगौ आरो जायफोर खालामाखै बिथांमोनाबो थिरांथा लादो जोङो सोरबायदि बिथांखिखौ एबा सोरबायदि राजा महाराजाखौ जोंनो नांगौ आरो सोरबायदिया जोंनि फैबाय थानाय इयुन जोलैफोरनि थाखाय मोजां खामानि मावलांगोन जोंनि दानि सोलिफुबाय थानाय बे मुगाखौथ' जोङो बादानो दोनखादो जोंहा फैबाय थानाय फिउचार एबा इयुन जेनेरेसननि थाखायसो जोंनो गोनांसिन जानानै फैदों मानो होनना बुङोब्ला दिनै आंनि फिसा बा सोरनिबा फिसा बैफोरबायदि उन्दै उन्दै गथ'फोर जाखांफुबाय थानायफोरा लाइमोन इयं जेनेरेसनाव फैफुबाय थानाय बा हाबफुबाय थानाय सेंग्रा सिख्ला गथ'साफ्रा जाहाथे मोजां समाव माबोरै बा सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनलाङो आरो माबोरैबा जोंनि ओनसोलफ्रा एरियाफ्रा अर्थात लामा सामा हस्पिटाल गासिबो नांगौ मानि जोंनो कारेन्ट नङा होमबा नैफोरो डेभेलप जायो हा हु माबोरैबा जोंहा फाट्टा जागोन सोर खालामना होनो हागोन नैबेफोरखौ जोङो सेलेक्सन खालामदों आरो बेजों लोगोसे बेल' नङा जि जोंहा मोनसे समाव हारिनि थाखाय गोबां सेक्रिफाइस खालामबोनाय गाव गावनि जिउखौ दाउसा अमाफोरजों रुजुनानै गावनि जिउखौ सिमांना मोगथां महर दोननानै बिथांमोना बिमा बिफा गामियारिफोरखौ ओनसोलखौ नागारनानै हाग्रा बंग्रा लेवार अरजा बिथांमोना थाखोमा बायनो गोनां जादोंमोन जिउ बावबोनो गोनां जादोंमोन किसुमाना थैनानै थांबाय गोबां लाइमोन सेंग्रा सिख्ला किसुमाना दिनैसिमबो दंब्लाबो गोजोन महराव गैया बिथांमोननि मोखाङाव दिनैसिमबो मिनि खुसि दिनैसिमबो नुनो मोना मानो होननानै बुङोब्ला बिथांमोननि दैदेनगिरिफ्रानो दासिमबो लिडार केडारफ्रानो जेराव दङब्ला अब्ला सोरनि गोसोआ गोजोन मोनो नङा होमबा निस्सय थिग बेबायदिनो जों दिनै हमना ला आंनि बिमा बिफाया हमजानाय बेफोरबायदि जेलाव थायोमोनब्ला आंनि गोसोआबो निस्सय गोजोननाय नङामोन बा नोंथांनि गोसोआबो गोजोन फैनाय नङामोन जोङो जागोनसो लोंगोनसो हय नाथाय जोंनि गोसो गोरबो सिङाव अरायसम दुखुआव थागौमोन नङा होमबा बेखायनो जाहाथे जोङो जोंनि बैफोरबायदि जेंनाफोरखौ बा समस्याफोरखौ जाय समाधान खालामना होनो हागोन नैबे बिथांमोनखौ जोङो सेलेक्सन खालामदो आरो बेनो जे जोंनोथ' बे बाराव फैबाय थानाय इलेक्सननि सिगाङाव बा भटनि सिगाङाव रावबो लिडारफ्रा केडारफ्रा जोंनि बेफोरबायदि जेंनाखौ फोजोबनानै होनो हाखाला बे हाखाया निस्सय बे सियरखा बेखायनो जाहाथे जोबनायनि उनावब्लाबो डिआर सारनि केसखौथ' फैगौ नभेम्बर मासनि थिरांथासो लाहरबाय दा बे नभेम्बर मासाव सोरबायदि लिडारा थारैनो जोंहा बिर जोहोलावफोरनि खामानिखौ मावफुंनानै होनो हागोन नैबे बिथांखौसो जों सेलेक्सन खालामनांसिगौ आरो बेल' नङा लोगोसे गासैबो अल बर' रायजोनिनो गेदेरमा मेलेमजिबि सुबुंफोरजों लोगोसे
दिनैसिमबो हाथियार लानानै एनडिबि महरै उग्रपन्थी हिसाबै सरकारनि नोजोराव जाय बिथांमोना केस जानानै दङ एबा बे केसफ्रा दासिमबो उइथड्र जानानै थाङाखै बैफोरबायदि केसनि थाखाय जाय बिथाङा बा जाय लिडारफ्रा हाग्रामा महिलारियानो हक बा सोरबा प्रमद बर'आनो हक बर'नि गेजेराव मोननै जाहा पलिटिकेल हान्जा दङ बे पलिटिकेल हान्जानि गेजेराव सोरबायदि लिडार्सआ जोंनि बर'नि बै बिर जोहोलावफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामना होनो हागोन एबा फोजोबनानै होनो हागोन बैफोरबायदि बिथांमोनखौसो जोङो सेलेक्सन खालामनानै फैबाय थानाय नैबे भटआव माने भट होनानै जोङो देरहाहोनाया मोजां आरो जयजुक्त खालामहोनाया मोजां होननानै आं सानदों दायो अब्ला लोगोफोर आं बांद्राय गोलाव बुंबाय थायालासे नोंथांमोना हाग्रामा महिलारि बिथाङा सोरनि सायाव मा खोथा बुंदों नोंथांमोना निस्सय बिनि भिडिअखौ नायनानै बुजिनानै लानो हासिगोन আমার দলত নাই কোনে কৈছে আমাৰ দলত সি টিকেট বিচাৰিছিল হয় টিকেট বিচাৰিছিল সেইটোহে টিকেটটো চবেই বিচাৰিব পাৰে বাছ সেইটো কথা কোকৰাঝাৰ লোকসভা হিচাপে আমি 1 নম্বৰ আমাৰ দলৰ কৰ্মী নেতাসকলে বহুত কষ্ট কৰি আছে কাম কৰি আছে সেই হিচাপৰ ৰিজাল্টটো ভাল আহি আছে মুঠতে আজিৰ দিনত আমাৰ বিপেপ দলে কোকৰাঝাৰ লোকসভাত জিকাটো খাটাং কি সমস্যা হৈছে যে হালবাৰীৰ এমচিএল গৰাকী দল ত্যাগ কৰি দিলে কোন এমচিএল ও বাক্ষীৰাম মুছাৰী কথা কৈছে বাক্ষীৰাম মুছাৰীৰ কথা কৈছে তাৰ নাম বাক্ষীৰাম হে তাত বাক্ষীৰাম মুছাৰীৰ কথা কৈছে এইটোতো আগতে আজিৰ কথা নহয় বাক্ষীৰাম মুছাৰী ইয়াৰ নামটো কিমান ভোটত জিতিব আপোনালোক কোন 2 লাখৰ পৰা 3 লাখৰ মাজত ডিফাৰেন্সত আমি জিকো 2-3 তলত নাই চিএম ছাৰে য'তে নাযাওক কিয় কোকৰাঝাৰত যোৱা নাই বঙাইগাঁৱতহে গৈছে বুলি আমি শুনিছোঁ বঙাইগাঁও ইহঁতৰ বৰপেটা লোকসভা হিচাপে কেণ্ডিডেট আছে এতিয়া ইলেকশ্যন আহিছে চিএম ছাৰে য'তে ত'তে যাব আমিহে চিএম ছাৰে নিজৰ মিত্ৰজোঁটৰ কথা কোৱা নাই আমাৰ দলটোহে উল্টা কৈছে কোনে আমাক কাৰো সহায় নালাগে কোনো দলৰ সহায় নালাগে কালি একমাত্ৰ কথাটো হ'ল দলগাঁও সমষ্টিৰ MLA MLA আমাৰ দলটো সহায় কৰিব বুলি কৈছে আমি ইয়াতো দিছোঁ কিন্তু কোনো দলৰ লগত এনেকুৱা মিত্ৰতা নাই আমাৰ প্ৰমোদ বৰে কৈ আছে যিজন আপোনালোক প্ৰমোদ বৰে কি কৈ আছে জানে প্ৰমোদ বৰে মই 17 বছৰত যিটো কাম কৰিব পৰা নাই সি 4 বছৰত কৰিছে এই কামটো হ'ল কোকৰাঝাৰ টু খাৰিগাঁও যিটো যোৱা ৰাস্তা ডাবল স্পীড ব্ৰেকাৰ মই এই কামটোহে মই 17 বছৰত কৰিব পৰা নাছিল প্ৰমোদ বৰে কৰিলে ভাল থেংক ইউ ধন্যবাদ আপুনি ৰজাৰ এখন চলোৱা বুলি কৈছে হা আপুনি ৰজাৰ এখন চলাইছিল এইটো পাব্লিকহে ক'ব প্ৰমোদ বৰক কৰিলে কোনোবা বিশ্বাস কৰিব মই ক'লে কোনোবা বিশ্বাস কৰিব মই এনেকুৱা কাম কৰিছে বুলি কৈ ল'লেতো নহ'ব পাব্লিকহে ক'ব প্ৰমোদ বৰে কৈ আছে খাম্পা বৰদৈয়াৰী MCLতে জিতিব পৰা নাই আৰু ইমান ডাঙৰ এইবিলাক পাতে প্ৰমোদ বড়ো আপুনি শেষ 2 মাহ বাকী আছে 2 মাহ পিছত দলে নাথাকিব আমি শুনিছোঁ নৱসৰণীয়া কেণ্ডিডেট দিব দিয়ক আমাৰ কি আছে চবে খেলিব পাৰে আপুনিও খেলিব পাৰে মেলা মানুহ দে হ'ব